मैं बोल संतिनी और असम राइफल कैंप ऑफ फाइका और ब्रिगेड हेडक्वार्टर और सेक्टर 21 एक ब्रिगेडियर साहब बाय जों मालायखा त्रिपुरा नि डेवलपमेंट नि इशू नतुई जों कगलाम खायलायखा ताइसिनि इंटरनल सिक्योरिटी ता सॉवरेंटी नतुई जों कगलाम सालायखा कारण चतुर्दिके अम बॉर्डर एलाका एक और असम राइफल्स नि रूल्स दंगो के आबुनि बागै न बाय सुरुबुइ तिनि मालायलेखा त्रिपुरा न करिडोर खालायै सारा भारतबर्षआव गोबां बांग्लादेशी माइनमान बररक थाङै दङ अबनो बतेके कासुइ मानलाय अबनो तुइनो बबाय जों तिनि कक सालायखा खूब गाहामखा ब्लेखे नायथक कक लामुंलायखा जाहाथे जोंनि तरफ থেকে आं रिक्वेस्ट हैका ब्रिगेडियर साहबनो जे और अंतत आसाम राइफलनि चेक पोस्ट किछु जागा खायका गाहामनाय होने आं बनो रिक्वेस्ट हैका बआबो नायनाय साका ओ सैनाय साका एकाकाय अबनि बागै ब साकटारनाय ताय और चिनि जारा अनएम्प्लॉयड दंनाय बरनो बाहायके स्किल डेवलपमेंट खायै बरनो कर्मसंस्थान खालायमान आबन बागैबो ब साका जावरन सिकलारक जाहाथे खायै ताइसा लामचा लामाता फिरगै थाथांदो अबो बनायो ता और कर्मसंस्थाननि बागै गोबां चिकन बिजनेस रबुतिखाय सिकलारक खायमान आबन बागै ब सुबानाय हिनि साकाता